गसाइगावनि रायजोफोरखौ आं खोनासंनो थिनदों गासैबो बे मिडियानि जि आंनि जे बाइट बेखौ शेयार खालाम बे सैथो गसाइगावआव थांनाय 17 बोसोराव 14टा फेमिलिनो मात्र हाग्रामाया पाट्टा लेन्ड होदों 14टा अनलि 1/4 आरो बेबायदि बरमा जोंनि बरमा जि सार्कोल बे सार्कोलाव अनलि 2 सानैनोल' 17 बोसोराव माने पाट्टा होदों बेनिफ्राय सानदो रायजोफोर बेसेबां दिन रायजोनि खामानि मावखो साहा ओनसोलाव थानाय जोंनि बर' रायजो राजा आंनि आइ आफामोना दिनै हानि पाट्टानि थाखाय बेसेबां गोबाव गाबबोखो बेसे दुखु दाला जाबोखो दिनै मानगोनां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथांनि बिथोन लेखा फैगौ बिसायख'थिखौ नोजोर बोनानै आंखौ सराइबिल समस्तियाव फैगौ बिटिसिनि निर्बाचन माने इलेक्सनखौ लानानै इनचार्ज महरै जिहेतु बेवहाय खामानि मावनो आंखौ सुबिदा होदों आरो बेनिखायनो दिनै सराइबिलनि जि जोंहा सुजित नार्जारिनि कनफारेन्स हल बेखौ बेखेवनायजों लोगोसे दिनै जोङो बुथ कमिटि आरो प्राइमारि आरो ब्लक लेभेल आरो जोंनि गसाइगाव डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरि माखासेफोरखौ लानानै फैगौ समाव सराइबिल समस्तिखौ बिटिआरनि 40टा समस्तिनि बिथोरावनो बांसिननिफ्राय बांसिन भट लानानै हाइएस्ट लेभेलाव दोननायनि रादायजों आरो जोंनि दोलोनि दैदेनगिरिफोरजों जोङो फैगौ बिटिसिखौ जों प्लानिंआव माबायदि लांगोन बिनि सावरायनायनि मेल आरोखि जोंनि दिनैनि समाव जोंहा जिखिनि ग्राउन्ड लेभेलाव जिखिनि जोंनि हाबाफारि थानांगौ बिखेखकरि बुथ लेभेलाव जिखिनि जोंनि मेम्बार कालेक्सन नांगौ जिखिनि जोंहा हाबाफारि थायो जों बेखौहाय जोबोद गोरायै फोजोबखांखाबाय आरो जोङो बिराद माने थागथियारि फैगौ दिननि हाबाखौ जोङो माने बेसेबां गोथावै संनानै रायजो राजाखौ जाहोगोन बिनिसो जोङो सिन्थाधाराखौ दासान्दि खालामगासिनो दं आरो दिनैनि समावथ' जोङो आंनि माने बेक्तिगत जिथु माने मेगन आंनि जिखिनि मोन्दांथि दिनैनि समाव जों 30निबो बारा सिट जोङो एकदम माने फिक्स जानानै दं आरोखि दिनै जि जायगायाव आं गसंनानै दङ दिनैनि जे माने सराइबिल समस्तिनि मा जागामोनलाय जों बेयो बर' मादानि जे सुजित नार्जारि जि कनफारेन्स हल एसेबां 17 बोसोर सासन खुंखांनायनि उनाव रायजो राजाया दिनै दंफां सिङाव दिनै औवा सिङाव सोरनिबा सिलायाव जग्रा गैया हाग्रा बारियाव जनानै बिथांखौ 17 बोसोर खुंखांनो थाखाय रायजो खुंनो थाखाय सुबिदा होदोंमोन खिन्थु बिथाङा रायजो राजाफोरखौ मोसा होननानै गावखौ लानानै थै सोबनानै मानसिनि बिबु जानानै आरो मानसिनि बिखा जाजोबथारनानै सिगिना गावखौ नुबानो जाहाथे गिख्रंनानै खारखायो बेबायदि अबस्था खालामदोंमोन बे सुजित नार्जारि जि कनफारेन्स हल आं हाग्रामाखौ सोङो नों लुदोंमोन नामा हाग्रामा नोंथां नों लुदोंमोन नामा हाग्रामा नोंथां सुजित नार्जारि सराइबिलनि बे जायगायाव थानाय जि जोंनि कनफारेन्स हल नों बेखौ लुदोंमोन नामा दा बिदिनो हाजारता उदाहरन दङ 1700 किल'मिटार जों गुडविल स्किमजों जों लामा मावदों हाग्रामाखौ आं मैयाबो सोंदों नों बानायदोंमोन नामा हाग्रामा बे लामाखौ 1700 किल'मिटार लामाखौ नों बानायदों नामा दिनै कारिगावनिफ्राय क'क्राझारसिम जि 2 लेन जानो थांदोंमोन हाग्रामा नों बानायदोंमोन नामा हाग्रामा दिनै क'क्राझार टाउननिफ्राय दिनै फुनसिलिंसिम दिनैहाय रेलवे ट्रेक बानायगासिनो दङ बे खामानिखौ नों बानायदोंमोन नामा हाग्रामा बेबायदि हाजारता हाग्रामानाव सोंथि दङ दा गतिके बे समाव आं हाग्रामाखौ बुंनो लुगैयो थांनाय दिना थांखांबाय दिनैनि समाव जोंनो मोसाखौ नांलिया नों बिबु जाग्रा नोङो बिखा जाग्रा नों गोदना अरसिग्रा नोंखौ नुबानो रायजोआ बयबो खारखाजोबो गतिके नों आरो बे जोंनि बिटिआर हालामाव थानो समायलिया नोंखौ जोंनि रायजो राजाया गासैबो सिराखानायाव दिनैनि थाखाय एकदम एक जाना दंखाजोबथार गासिबो गोजोन्थों बेयो थांखांनाय माने गावनि जि माने सिमां जायखौ बे मोनायाव नुयो बेखौ बेयो मोगथाङाव बुखिफैयो आं बहुद टाइम संखांबाय जे बिनाव जि माने मेन्टेलि जि बिनाव मेन्टेल जि दङ बेना इलनेस बेना माने बेमार जाना दं ब्रेना गतिके बियो गोदाव सोराव गोब्राम बिनि बादै बेनाव जेबो सैथोता गैया जाय मानसिया फुंनिफ्राय मोनासिम जौ लोंनानै थायो
दिनैनि समाजाव दिनैनि जोंनि जि उन्दै उन्दै गथ'फोर दं जि इयुथफोर दं दिनै बिसोरो अख्राङाव थांनो थाखाय जोंनि लेब जि माने स्टेसन जों बानायदों जि लेबरेटरिफोर बानायदों स्कायाव थांनो थाखाय रकेट बानायदों रकेट साइन्स जों फोरोंदों दिनै ACS अफिसारा दिनै जोंना पार इयार दिनै जोङो 10 जननि 12 जन जों ACS अफिसार मोननो हमदों दिनै जोङो मानसि सम्पद बानायदों मानसिखौ जों दाम होदों जे दिनै बाक्सायाव प्रमद बर' बिथांनि जि सिमांमोन BTR सरकार खुंखालि जे जोङो इडुकेसनखौनो फार्स्ट प्रायोरिटी होनांगौ केबिनेटआव बेखौ लानानै गोबां सावरायनाय जादों गोबां बाजेट दोननाय जादों 1700 खान स्कुल जेरावनोखि हाग्रामाया गावनि इयुथफोरखौ दोनोमोन माने इयुथ गुन्दाफोरखौ पिस्तल लाग्रा गुन्दाफोरखौ दोनोमोन हाथायाव अमा बेदर खांना जानो थाखाय हिन्जाव खावनानै लांनानै खारनो थाखाय तो बैफोरबायदि हाबाफारिखौ जों फोजोबनानै 17 खान स्कुलखौ दिनै जोङो थिंजों डाइनालुम थिंजों जों होथेदों हायाव जोङो मानसिया जे खानस्रिजों माने एप्रुभ जाबजुबनाय जेफोर हाफोर थायो बेखौ जोङो दिनै होथेनानै प्लास्टार खालामनानै टाइल्स होदों मडेल स्कुल बानायदों BTR नि जिखिनि फैसा फैयो 50% जों इडुकेसनाव लगायदों जायनि जाहोनाव दिनै इन्टार आसामनि भितराव थांनाय बोसोराव चिराङा एबार बाक्साया आर्ट्सआव फार्स्ट रेंक मोनदों सेकेन्ड मोनदों साइन्सआव सेकेन्ड मोनदों बाक्साया कमार्सआव थार्ड मोनदों जोङो साइन्सआव बेनिफ्राय सोरनो मा उदाहरन नांबावगौ बेनिफ्राय देरसिन सेन्स मानसिनि लाइफआव मा नांबावगौ मा खालामनो नागिरदों हाग्रामाया आरोबाव स्कुलखौ सिफायजोबनो नागिरदों आरोबाव मानसि बुथारलायनो नागिरदों हाग्रामाया मा खालामनो सानदों आरोबाव जौ फाग्ला खालामजोबनो नागिरदों आरोबाव हाथायाव पिस्तल लानानै दलेनि फैसा खांनो नागिरदों हाग्रामाया मा बानायनो नागिरदों दिनै वर्ल्डआनो बहुत डेभेलप जाबाय दिनै अबेबा ब्रिज गंसे बानायदों बे हाग्रामा बानायनांगौ खोथा गैया दिनै ग्लबेलाइज जाबाय पृथिबीखौ दिनैनि जुगनि मानसिफ्रा आखायाव लानानै थायो दिनै माजुलिया जेबो गन्डगल जानाङाखै मानसि सासे थैनाङाखै 4000 5000 दिनै माजुलियाबो BTR बायदिनो बेयावबो डेभेलप दङ दिनै गलपारायाव सासेबो मानसि थैनाङाखै दिनै गलपारायावबो जोंजोंनो समान ब्रिज दङ जोंनिजोंनो समान लामा जागासिनो दङ बेयो एकदम थार्ड क्लास हाग्रामानि मोनसे माने बिराद गाज्रि स्ट्रिमजों लांनाय जोंनि हारिखौ दैदेननायनि बे मोनसे पार्टमोन बे जिउखौ जों बावनांसिगौ गोजोन्थों दा बेनो आं बेवहाय दिनै गसाइगाव फैनायखायनो आंनि जि माने दाख्लैनि जि जोंनि एसेम्बलि सेसनाव जि माने लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनिफ्राय जि मोनसे रिपर्ट ओंखारदों माने गसाइगावनि रायजो आं दिनै गसाइगाव दंफैयो गसाइगावनि रायजोफोरखौ आं खोनासंनो थिनदों गासैबो बे मिडियानि जि आंनि जि बाइट बेखौ शेयार खालाम बे सैथो गसाइगावआव थांनाय 17 बोसोराव 14टा फेमिलिनो मात्र हाग्रामाया पाट्टा लेन्ड होदों 14टा अनलि 1/4 आरो बेबायदि बरमा जोंनि बरमा जि सार्कोल बे सार्कोलाव अनलि 2 सानैनोल' 17 बोसोराव माने पाट्टा होदों बेनिफ्राय सानदो रायजोफोर बेसेबां दिन रायजोनि खामानि मावखो साहा ओनसोलाव थानाय जोंनि बर' रायजो राजा आंनि आइ आफामोना दिनै हानि पाट्टानि थाखाय बेसेबां गोबाव गाबबोखो बेसे दुखु दाला जाबोखो दिनै लाजिनो रोङा बिथांमोना साहा ओनसोलाव थांनाय आंनि आइ आफामोननि खाथियाव थांनानै दिनै हानि पाट्टा होगोन जोंनि सरकार फैबा होगोन होननानै बुङो जाय सरकारानो 17 बोसोर खुंनो सासनाव थानानैबो 14टाल' माने लेन्डनि पाट्टा होदों दिनै जोंनि सरकारा 16,000 माने रायजो राजानो जों गासै सार्कोलाव मिलायनानै दिनै लेन्डनि पाट्टा होदों आरो 2,78,000 माने लेन्ड सेटेलमेन्ट जेरावनोखि फिसालानाव फैनाय बा बिबथैनाव थैनाय मानसि थैनायखौ मानसि थैखांबाय खिन्थु हाया माने अन्यनाव ट्रान्सफार जानांगौ बायनायनि जि लेनदेन बे गासैबो 2,78,000 बे गोरलै बाथ्रा नङा बे मानगोनां प्रमद बर' बिथांनि जि मिशन जे बैसोमुथि आरो मोनसेया जाहैबाय लेन्ड पाट्टा मेला बे मोननै ओरैबायदि हाबाफारि जाय हाबाफारिया दिनै जोंनि BTR आव थानाय जि हानि समस्या
अलमस्ट 50% सेट माने जोङो माने बेखौ मावनो हादों होननानै आङो माने गोग्गानानै बुंनो हायो खारनांसिगोन रायजो राजाफोर बिटिआरनि रायजो राजाफोर गासिबो थफ्ला मोनजोबदो गासिबो थालामारि खादो हाबफैगोन नङाबा माबाया मोसाया फैसिगोन बिखा जानो फैगोन गोदना अरनो फैगोन खारदो रायजोफोर खारदो मांबार खारनांसिगौ मोसाफैबाय बिबु जाग्रा मोसाफैदों गोदना अरग्रा माने मोसाफैदों गोजोन्थों